बर'नि मैगं साम' मैगं। हाय लोगोफोर खुलुमबाय बर' हारिमु ट्रेडिशनेल इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो बर' हारिनि मोनसे मैगं जाय मैगङा साम' मैगंनि सायाव दिन्थिगोन। भिडिअखौ स्क्रिप्ट खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै नोंथांमोनखौ आं मिजिंथिबाय आरो भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जानो गोनांखा। दिनैनि साम' मैगं जानोबोथ' जोबोर गोथावखा। भिडिअखौ नोंसोरो स्क्रिप्ट खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै आं नोंथांमोनखौ मिजिंथिखाबाय। नोंथांमोना नायलांदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनो दाबावगरखा। सबाय मैगं सबाय बेखौ जाबा मा जायो? मा जायो बेखौ जाबा? मेगना पावार जायो, मोजां जायो। जाय जानायानोखि गोथाव जानो बियान मोजां। भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। स्क्रिप्ट खालामालासिनो नोंथांमोना खुदै सुदै गलायलायगोन नोंसोरनि जानो लुगैगोन आरो मेगना पावार जागोन नोंथांमोननि। जोङो जेब्ला साम'खौ सायो अब्ला खासिनि बिजुदो सायनो मोजां। बेनिफ्राय दाननो थाखाय सेखादो खासिदोबो हायो, खासिदो बाहाय उसुबिदा जायो नालाय बेखायनो सेखादो दानना होनाय जायो। मा होनो बगन बर' हारिनि मेगन पावारनि मुलिनो माने दानियाथ' बारा मोननो थांला दुब्लि फोथाराव खालि लाङि दानिया जादों नैनो इसिबां रोङा नालाय नैखौबो जायो आङो। आं जागोन खोथा साम' इनो साम' जागोन ना जानोबा लोगोफोर जानोबा नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। जानोबा दाउनो गोथाव गोदोर गोदोर मेगन पावार जायो बेखौ जाबा। नै साम'आ जाबाय बर' हारिनि मोनसे जानाय, बर' हारिनि हारिमु माने मोनसे मैगं होननांसिगोन आरो दा मुलि। मेगननि थाखाय मुलि होननानै फोथायो आरोना, मेगन पावार जायो होननानै। बर' हारियाल' नङा गोबां बेलेग जाथिफोराबो माने साम' जायोब्ला मेगना पावार जायो होननानै फोथायो आरो जायो। आरो बर' हारिनि नैबे जाबाय मोनसे मैगं जाय मैगङा बर' हारिफोरखौ दाबो फोथांगासिनो, बर' हारिखौ फोथांना लाखिदों। बेफोरनो उनावबो जाहाथे बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव बेफोरनो बर' हारिमुआव मदद होगोन। बे साम' मिथिगोन दा मा बोरै गोथाव नाङो, माथो समाव बारा गोथाव नाङो दा जाना नायबासो मिथिसिगोन जोङो। भिडिअखौ नोंथांमोना स्क्रिप्ट खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय आङो। नै जोङो दा साम'खौ संगोन जोगोनारजों। दा बिगुर लेमगासिनो। नै जोङो दायो साम' सुबाय, साम' सुगासिनो। जोङो दायो जोगोनारखौ रुना लाबाय अराव। नै जोगोनार रुना लानाया जोंहा दायो मोनबाय।
नै जोङो दायो मैगङा गोथाव जानो थाखाय खासि थारा बिलाइ हाना होदों साम' मैगङाव गोथाव जानो थाखाय। गोथाव जाबाय है नै मैगङा खांना दोनबाय जोङो दायो। दानिया जोङो साम'खौ संनायखौ टेस्ट खालामना नायनोसै बोरै जादो। बरिया टेस्टी जादो। Tasty. Ayah, itu gunda nak ini, mana? Ini kemana kan? Orang tadi nak. Dihun bayi nih. Mana ya? Tasty. Bye लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जुदि मोजां नांदो लाइक शेयार आरो कमेन्ट हरनो दाबावगारखा थेंक्स फर वाचिं बाय जे बर' हारिनि जै।